खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हे सोरजिगिरि। खन्थाइखौ लिरदों फुकन केरकाटारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। हे सोरजिगिरि, बेसे गोमोथाव नोंनि बे सोरजिनाय। हा दै बार सान अख्रां, समायना रमायना मिथिंगा बिखाया। हे सोरजिगिरि, जिब जुनार दाउसिन दाउला बिफां लाइफां गासैबो नोंनि सोरजिनाय। गासैबो थायो नोंनिनो बिखायाव। हे सोरजिगिरि, नाथाय मोनहास'आ नोंनि महर मुस्रिखौ, नुस'हाया नोंनि महर। बेसेबा रिउ रिउ गोजानाव थायो नों बबेयाव? हे सोरजिगिरि। एसेनोसै, गोजोन्थों।